सान्दुं जाबाय, नाथाय आंनि माने सलाराव दाबो सलारनि मा बुंगोन बेखौ थोरसियाव दाबो माने प्लेटआवहै सान्दुंआनो नाङाखै। मा जागोन एकदम माने मा बुङो आंनि बे माबायाहै सलारनि प्रब्लेम जाबाय थादों लोगोफोर। थ' आं बिनि थाखायनो भिडिअखौ बानायदों। मा बुङो चार्जआनो थाया जादों, मा जागोन बोरै खालामगोन माने चार्जआनो थाया जादों। थ' दिनै आं सानदों आरो सलार बे माबाखौ डिसखौ साफा खालामना होनो होननानै। थ' दापर जुगनि बायदि आंनिया दाखालि दाउ फानबाय, दाउ फाननायावबोथ' बेबायदि कम्पिउटार माने पाल्लाखौनो आं दाबो बायनानै लानो हायाखै। आरो दा बे सलारखौ साफा खालामनोबोथ' गाखोनो नांगौ जायो, गोजौआवसो होबाय नालाय जायगा गाहायावबो माने जायगा मिलाया होननानै होआसै। जोंबो आरो एफा गिदिर गिदिर जायगा ब्लक जागोन गाहायावबा होननानै मन्दिरनि थिं सायावनो होबाय। थ' दायो साफा खालामनांगौ होननानैथ' जों मिथियाखैमोन फार्स्टआव। दानो बे धुला हाद्रि बालाफोरखौ साफा खालामबाय थानांगौनो। थ' दिनै साफा खालामनि, मानोना मेसिनाव चार्ज थाया थाया जादों। बे हाद्रिनि थाखायसो चार्ज थाया जादों ना बे इनभार्टारासो गाज्रि जादों हमनो हायाखै। थ' आं दिनै साफा सुनो नागिरदों लोगोफोर। थ' एकदम माने सुनो थाखाय दान्दाबो गैया आरो गाखोनो थाखाय माने जुगारबो गैया। थ' ओरैबायदि जि गिलिर बुस्थुखौ जोङो थिखांबाय, बिजावजालिजों आंजों हायासै, एकदम गोग्लैना होबायना नै बिथिं एसे सानायसो मोनलायलायबाय आङो। ओमफ्राय बिबोनां सासे लेंहरबाय, लेंहरनानै जों साथामजों थिखांबाय आरो थिखांनायखौथ' भिडिअ बानायासै। दा बेखौ हुहरनांगोन ना, हुनो थाखाय दान्दाबो नांगोन ना मोनहानो, दान्दाबो गैया। मैगं सांनिफ्राय आङो मोनसे औवा दानना लाना फैबाय आरो साफा खालामबाय। थ' साफा खालामनायखौबोथ' दिन्थिनाय दा बेवहाय एसे माने जि खानो नांगोन। थ' खानि माबायदि खालामो नायलांबाय थादों, माबायदि सुयो माबायदि खायो लोगोफोर। लोगोफोर नै जा माने माबानिफ्राय खुमब्रा सांनिफ्राय लानानै फैबाय, गोरोन्दा गोरोन्दि पेंटा पेंटि सिदा नंथ्रा नै लानानै आरामसे बेफोरखौ गान्थिफोरखौ साफा खालामनानै लाबाय आखायाव नांगोन होननानै। दा खानायाथ' जि गैया नालाय, कटननि जिबासो मोजां जायो नालाय। नै आंना हासबेन्डनि गामसा बोराय बोरायखौ नागिरबाय, खानोसै मुसा बानायनोसै। हाना लानि बे जुगावथ' बेबायदि मावलिया, बायबानो मोनो जुगारफोरखौ, नङा होमबा लोगोफोर? नाथाय मा खालामगोन आरो, मोननायाथ' मोनो, फैसा थाखानिबो खोथा थायोना, बेनिखायनो आरो उपाय गैया। जायो जाया नायनि, जायाबाथ' बायनांगोन। माने खम खरसावनो खामानिखौ मावनो नागिरदोंमोन आरो, जायोना जाया। बरिया रेडि खालामबाय लोगोफोर, जायो जाया नायनोसै। बेजों हुनानै बेजों हुजागोन ना हुजाया। नायनोसै साफा खालामनानै हायो हाया बोरै जायो। दा गोजौआवसो गाखोनो नांगोन, मानोना एकदम जुगार गैया लोगोफोर। थ' आं मायाव गाखोनानै माबायदि खालामनांगोन नायलाय, गाज्रि जामोन दै आंखौ गोजौआव गाखोनायखौ हिनजाव मानसिया गाखोनो मोना माबानो मोना बिदि बुङोब्लाबो उपाय गैया, मानोना आंनिया बाथौ थानसालियावसो नालाय। दा आंनो गाव गाखोना साफा खालामनांगोन आरो लोगोफोर, उपाय गैया, न'आव रावबो गैयाना जोंहा। लोगोफोर जेने तेने उथिखांबाय, दा खिथिनि राव बिराद लेथ्रा जादों। नायलाय लोगोफोर जा लेथ्रा जाखादों, बिनिखायसो चार्ज जायाखैना ना मासो ना, ए बिराद रोजा लेथ्रा जादों। खिथिनि र' नायदो एकदम चार्ज थाया, बिनिखायनो माबानि बेथिं खालायनाय खावसे सायहायानो थायो, बिनिखायसो चार्ज जायाखैना ना। मा हमनोनो हालिया। साफा खालामनि र'। मटरजों होदो आरामसे दैखौ मोजांनो फिसिना लानानै एसे हुनिसै। कारेन्टआ थांबावबायसो, माने रागानोसो नांसिगोन दैया। धुला हाद्रि लेथ्रा जादों, बेनिखायनो सार्ज जायाखै दां। बिदि हुनोसै, साफा खालामनोसै आरो। गैया कारेन्ट थांबाय दै खारनानैनो। फैयाखै कारेन्टआ? ओरै दै ज' ज' खारना होबाय। आरो बाल्थिंसो लाबोनाय। बिजावजालिया खस्थ' जाबाय नै, दै रागानांगौ जाबाय। कारेन्टखौ नेना नेनानै खामानिया देरि जाबाय, थेवबो कारेन्टआ आरोबाव मावबाय थानाय समावनो थांलायबाय। मा खालामगोन, दै माबाजोंनो बेनोसै आरो दैजोंनो। नै साफा सुबाय, नायनोसै दायो चार्ज थायोना थाया। चार्ज जायो जाया, माने कम्पानिनिफ्रायथ' बुंदों बेफोरबायदि साफा जायाब्लाबो हाद्रि बाला सिथाबना थाब्लाबो माने चार्ज लानो नागिरा होननानै। बेनिखायनो दिनै खस्थ' खालामना गाखोनानै सुबाय। थ' नायनोसै आरो दायो माबायदि चार्ज लायो। भगबानफोरानो आफा बाथौफोरानोथ' नुदों बिदि। ओइ न' उनथिं लांखानि। लोगोफोर इसोरफोरानो नै सासे सासे मानसि गैया, ग्रोब ग्रोब सहाय हरदोहाय आंनो। दहायबो बिबोनां सासे थिखांना लांबाय, दा नै फिसाज्ला जाहैबाय गोमो गाननाया। ओमफ्राय सासेया बिबोनां जायो। एकदम लास्टआव माहाय ओरै नारख'ना अखा गख'नो। लोगोफोरथ' बिराद खस्थ' खालामनानै सुबाय। कारेन्टआबो नेना नेनानै कारेन्ट माने सुनो समावनो कारेन्टआ थांलायबायना, मा खालामगोन आरो गोजौआव गाखोनानै आरो ओंखारफिननो बाबाय। थ' बाल्थिंजों दै रागानानैनो सुबाय। नायनोसै कम्पानिनिफ्रायथ' बुंदों आरो, कम्पानि माने जाय लगायना होफैदोंमोन बिथाङा बुंदों जे माने गाज्रि जायोब्लाबो चार्ज थानो नागिरा, माबाखौ डिस्कखौ एसे सु होननायखाय आङो सुबाय। थ' नायनोसै माबायदि जायो। थ' लोगोफोर बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय, मा खालामगोन आरो नङा होमबा। दोननोसै, बाय बाय।